सिमेन्टनि खैरोगुरियाव दुलाराय बर' हारिमु आफादनि 32थि गायसननाय सान फालिदों। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दुलाराय बर' हारिमु आफादनि 32थि गायसन सान फालिनायजों लोगोसे दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादाबो जिल्लानि सिङाव थानाय मोनथाम दखरा लोगोसे बर' हारिमु लाइमोन आफाद जथायै धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर खैरोगुरि गामियाव बनायनो गोनां धेमाजि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद सिमेन्ट दखरा हारिमु आफाद सिमेन्ट लाइमोन हारिमु आफादनि जानो गोनां मावखुलियाव बर' हारिमुआरि आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै फालिदों। जेरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि फुलेश्वरी दैमारी, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारी, जनाई जिल्ला TDP बर्डनि मासिगिरि फैलाव मुसाहारि बायदि बायदि गोबां बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नाथुराम मुसाहारि बिथाङा मा फोरमायदों फै जों मिथिनानै लानि। गिबियावनो नोंथांमोननि मिडिया पार्सननिसिम आं गिबियावनो नोंथांमोननिसिम साबायखर। दिनै जोङो दुलाराय बर' हारिमुआ आरो जोंनि नैबे साखाथियाव थानाय गामिनि रायजो राजा बिथांमोनाबो जोंखौ माने हेफाजाब होफैदों। बेनि थाखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो बे जोंनियाव दा जोङो बेवहाय माने मोनथाम दखरानि जोङो जयैनो खुंनाय जादों। मानो होनना बुङोब्ला गुबुन गुबुन दखराफोरा गावबा गाव दखरायावनो खुंनाय जादों। दा बेवहाय जोंहा जनाई दखरा, गेजेर जनाई दखरा आरो सिमेन्ट दखरा आरो जोंनि जिल्ला आफाद जोङो मोनब्रै जयै खुंनाय जादों। जोङो हाखौ जोङो मोनफुंनाय बायदिखौनो साननानै लाबाय। मानो होनना बुङोबा जोंहासो मैया जोंहा सार्कोल अफिसार फैनानै जोंनो नैबे हाखौ मावफुंनानै होगोन होननानै बिथाङा बुंलांबाय। बेनो जाहैबाय जोंनि नैबे खैरोगुरि होननाय गामि आरो जोंनि नैबे पलिटेकनिक सेरावनो बिथाङा फैनानै जोंनो हाखौ रोखायै होगोन होननानै बिथाङा बुंलांबाय। आरो जोंहा नैबेयाव जोंहा मावख' लुनायनि थांखियाव जोङो माने दा जिहेथु जोङो रावनावबो दा स्किम टिस्किम नागिरथ'वालासिनो जोङो जोंनि गामियारि आरो रायजो राजानाव आरो जोंनि बे मावथि बिथांमोननियावनो जोङो थाइसे थाइनै खेन्दा खांनानै गिबियावनो लुग्रोनो होननानै जोङो थिरांथा लानाय जादों। आरो जोङो बेखौ जोङो जोंनि धेमाजि जिल्लायाव जेसेबां आफादफोर दङ बिथांमोननिफ्रायबो जोङो परामर्श लाखानाय जाबाय आरो बिथांमोनाबो जोंखौ सापर्ट होदों। फैबाय थानाय समाव जोङो जेरैहाय गोदो गोदायनि आबै आजौनि दिननिफ्राय जिथुनाखि जोंनियाव रिति निति नेम दङ, जोङो बैफोरखौ लानानै जोङो जाथिनि हारिनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय आरो जोङो मोसानाय मुसुरनाय आरो जिहेथु जोङो माने खौसेयै थानाय गासैखौबो बर'नि गेजेराव जेसेबां जाथि माहारि आरो जोंनि जाथिनि हारिनि हारिमुखौ जोङो लाखिलांनो थाखाय जोङो माने थागथियारि आरो जोङो माने माखासे थालांनाय जिनिसफोरखौ जोङो बयखौबो रायजो राजाखौ फोजाबफिनखांनो थाखाय जोङो रेडि। मानो होनना बुङोब्ला जिहेथु जोंनाव हारिनि हारिमुवा सोलिगासिनो दङ, नाथाय बिनि गेजेरजों जोंहा गेजेर गेजेर मोनफा मोननै माने एफा एनै गोरोन्थि जालांबाय थानो नागिरदों। बेनिखायनो जोङो बुहुमाव बर' हारिखौ जोंनि नैबे हारिमुखौ लानानै जोङो माने इउनाइट खालामनो थाखाय जोङो नाजागोन। जिहेथु हारिया जोंना मोनसे लामाजोंनो थाङो आरो जोंनि हारिनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय गासिबो जाहाथे माने जोङो माने मोनसे लामाजोंनो थांनो हानाय आरो मोनसे इउनाइटलि जोङो माने मोनसे प्लेटफर्मावनो थानानै नैबे हारिमुनि फिरफिलाखौ लानानै आरो हारिनि हारिमुखौ लाफानानै जोङो जाहाथे माने थांनानै थानो हायो, जों बेखौ नाजालांबाय थागोन आरो नाजागोन। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।